सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 1 अक्ट'बरनि बिसानाव फारियै गुवाहाटीनि पबित्र ब्रह्मनि गोरबोनि बागानाव हामार दैसा गोजौ फरायसालि बाक्सानि दैथुन बसुमतारीनि आयै नोंनो आंखौ जोनोम होदों। बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि आलेरा बर'नि खासि बिबारनि रमान्स, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि गोरबोनि आरंगा गुदुआव, बिबारि बर'नि सिमांनि जोहोलाव आरो बाक्सानि सबिराम बर'नि थुनलाइनि उदां अखोराङाव खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बह्रा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।